साना। आलारि बाथि सावनानै, बिबार बावथाय होनानै खुलुमबाय सिजौ गुदियाव। गोथार मंगलबार सानाव खुलुमबाय। गिबि गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै जोबोरै गोजोननाय मोन्दों। उदालगुरि जिल्लानि बे नोलोबारि बाथौ आश्रमाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे दिनै गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै, बुंथिगिरि हिसाबै बाहागो हांख्रायनाय लेखा लाफैनो मोननानै गमामानै दिनै मोनसे बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज होनो सानोब्ला बेनो जे बाथौ धोरोमा गोदोनि नाजानाय आरो दानि नाजानाय। दानि नाजानायखौ होननानै बुङोब्ला दिनै डिसिप्लिन, बिखेखकै बेयो सोलोंथाइनि थासारिनि मोजांनि थाखायसो बियो मोनसे डिसिप्लिनाव फैदों। मानो होनोब्ला दिनै भारतआव थानाय जिखिनि बाथौ सिबियारिफोर दङ, दा जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफादफोरा गोख्रोङै खामानि मावदों, साखोन सिखोननि सायाव खामानि मावदों, डिसिप्लिननि सायाव जेरैबायदिहाय सान हर खामानि मावदों आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थांनायाव जेरैबायदि बिबानखौ लानानै खामानि मावदों आरो बे उदालगुरि जिल्ला हिसाबै बेनो मोनसे मोजां मेसेज आरो। आयदाफारि हिसाबै जिहेथु बाथौनि गोथौ तत्वफोर दङ, बे आयदाया मामोन नोंथांनि दिनैनि? आयदाफारि हिसाबैथ' जेबो आयदाफारि बेबायदि होनायखौ ना होनाय मोनाखै। आं जाय जेनेरेलि बुंबाय मा, जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै धोरोमनि जांख्रिथायाव जेरैबायदिहाय खामानि मावदों, थानसालि लुफुंनाय, गामि फोसाबनाय, जौ जुवा बेफोरनि सायाव खामानि मावनाय, सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय, दिनै बाथौ आश्रम गायसननायनि सायाव खामानि मावदों आरो बेबायदिनो जोंनि दिनै धोरोमनि सायाव जेरैबायदिहाय खामानि मावदों उदालगुरि जिल्ला आफाद हिसाबै आरो दिनै 22खान जिल्ला आफादनि सायाव 22खान जे बियाब आफादफोर दङ आरो बिनि गासै दिनै बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै बेवहाय सावरायनाय जादों। गेवलां मेलाव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होफैदों आरो जोंनि थाखाय दिनैनि साना जोबोरै माने मोजां सान होननानै जोङो सानजायो आरो। लाइमोनफोरखौ लानानै धोरोमनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बे समाव बुंनांगौ होननानै दङ। दा बेनि थाखाय फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौ गौथुमा माबायदि हाबा मावगोन? दिनै लाइमोनफोरा दिनै धोरोमनि सायाव गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ होनना बुंबा दिनै लाइमोननिफ्रायनो गोबां खामानि मावनांगौ दङ दुलाराय बाथौ गौथुमा। मानो होनबा लाइमोन बैसोआवनो गोबां कनभार्ट जालांनायफोरखौ जों नुनो मोनो आरो बेखौ हमथानांगौब्ला दिनै लाइमोनफोरखौ दिनै मिरु गौथुमा बिनि सायाव वार्कशप लानांगोन। जोङो जायगा जायगा वार्कशपफोरखौ खालामनांगोन, जिल्ला लेभेलाव वार्कशप खालामनांगोन। जोंनि गेजेराव नङाब्ला दिनै सासे, गाबोन सासे बेबायदिनो बास्लायलांनायफोरा बारा जादों। नाथाय दिनै जिल्ला आफादफोरा बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनाव दिनै सम मोनसे इकुवेल, मोनसे समान थासारियाव दङ आरो निस्सय जोंहा फोथायनाय दङ, जायफोरा गोदो बास्लायलांदोंमोन दा एसे एसे रिटार्न जाफिनदों आरो।